आरो आयौ खाथियाव दिन्थियाबा नुनाय नङा आरो लोगोफोर नायलाय नोंथांमोनहा हाजासे लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर जेसेबां हागौ एसेबां शेयार खालामदो बारे बाब आरो मुसारियाव नायबावदो लोगोफोर नायदो गाइस नुबाय लोगोफोर लोगोफोर जों दिनैहाय दैसायावहाय ना बोननो फैबाय बामि बोनगोन आरो नै नाथुरजों बोनगोन बोरसि लाबाय दान्दा लाबाय आरो नै गोनांलायनांगौ ना मा होनो जुरा नायलांदो बिदिबा लोगोफोर फाइनालि जों दा दैमायाव सफैबाय बे दैयावनो जों नाथुरबो नागिरसिगोन मोनहैसिगोन आरो ओरै साइडजों मोनगोन बै खाफ्रायाव मोनगोन आरो नायनोसै मोनगोन ना मोना दिनैहाय जानोलाय लुबैदोंमोन जों बिदिबा नाथुर हमनोसै मोनबाय लोगोफोर मासे मोनबाय लोगोफोर जों दा बोननोसै नाथुरखौ हमखांबायानो बोननोसै आरो जायफोरहा बोनदावाखै दिन्थिनोसै आरो आंबो दिनैसो फार्स्ट नालाय बोननाया नायनोसै अरगोना अरा खाफालाव दङबा अरसिगोन बियो जायो मा आं नाथुरखौ हायसै आरो बोरसि लाबाय नै नाथुर ओरैहाय थायगोन नामा बोनबाय थायो बिसोरो मोनलाङोबो हायबाय नै दा बेयावहाय हायसिगोन आरो दा गैला लोगोफोर बबेया एसे जासिगोन
लांदां नाथुरासो जोबलांजोब्बाय हेल' गाइस लोगोफोर ना सारनो थांनाया माबा ना बामि बोननो थांनाया गैला बेखौनो जोङो मोनाखिसै ओमफ्राय दा गरखाय फिसायावहाय बिराद ना नुदों आरो फिथिख्रि बेखौ दा मुसारि खदाल थोरसि लथा सिखा रुवा लानानै सारफैसिगोन आरो जोङो नास्राय नुबाबो नास्रायखौ दानथारगोन बामि नुबाबो बामिखौ दानथारगोन नङा होमबा जाबाय नै बेनो आंना पार्टनारा दिनैनि बामि बोननाय ना सारनायाव लोगो जागोना दायो जों लाबोबाय लोगोफोर नै मुसारि लाबाय मना लाबाय सिखा लाबाय ओमफ्राय नै थोरसि लाबाय खदाल लाबाय रुवाखौ लाबोनाय जायासैलै लथाजों रुवाजों लाबोआसै उनावहाय लासै होमबा लामाया नायलाय हाग्रा सुनायाव थांनांगौ बेनो लागा हाग्राजोंसो नै हिमालया ना वाव नै लोगोफोर बेजोंबो लामा दङ गोदोनि दावहारु फोथाराव गावलायलायग्रा बेमोन दा दिन्थिथ'ला मालाबा दिन्थिसिगोन वाव सुसिगेरमोन बै गोदोनि गैला बायफ्लेलांजोब्बाय बाय लोगोफोर ना गोरलै गोरलै नालाय बेबायदि फैबाय आरो फैबाय बे नाखौ आं दा माने नारलांसिगोन हाफजों मेंबाय नायलाय नोंथांमोना हाजासे लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर एसेबां हागौ एसेबां शेयार खालामदो बारे बाप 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 आरो मुसारियाव नायबावदो लोगोफोर नायदो गाइस नुबाय लोगोफोर हेल' गाइस लोगोफोर जों दा बे मुसारिखौ बोखांसिगोन आरो ओमफ्रायो नायानो जोंख्लाबजोबखाबाय नै दालाय फंबाय नुदों जोंख्लाबजोब्बाय गासिबो नाजोब आरो लोगोफोर नै बारे जोंख्लाबजोब्बाय ना दा बै दैयावसो सुफैसै ओमफ्रायो नैबेखौ सारफैसिगोन आरो दा दे हाब्रुजों नाजों साफा हो गया खालामदे गोथौ ओइ फाला रद दे आयदा स्पॉट yes karaya sini karaya dikiri karaya ada yang sudah balik
बेफोर सुखांबाय बासिनांगौ दा एसे नै गोरलै गोरलाम नायानो ना आयु नै हा मालाबाथिया मावाजोबसो जों सारनायाव लोगोफोर सारखांबायबो बासिखांबायबो नाखौनो माबाजोबनो हायासै मा होनो बासिखांजोबनो हायासै माखासेयानो थाजोबबावबाय आरो गोरलैखौबो थवा मोनबावनो ओरैनो मा होनो बिदिखौ मावा दांग्राखौ माबाबाय आरो मावा दांग्रा ओमफ्राय थाजोब्बाय आरो बिराद बुरजा नाखौ थाजोब्बाय आरो बे गासिबो सुनानै लाबाय मुसारिखौ जायाखै नोंना सुस्रबायलै दा न'आव दुगैसै फिसा फिसाखौ सारनायावनो ओरैबायदि खस्थ' मोनो आरो सिंस्रिफ्रानो मेकापानो गुरलायथारो आरो Kami menjaga karena aku sering sambil mengerja. Kami operasi ini ya, lalu masuk ini jalan. Bye bye.